उन्दैफोरखौ हेलौ आरो गेदेरफोरखौ खुलुमबाय। नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जों केबनि बागै खोथा सावरायगोन। दिनै गुवाहाटियाव ओरैबायदि गुदुं थासारि, दिनैनि थासारिया ओरैबायदि गरम दिनै। दा बेनिनो सोमोन्दै जों दिनै सावरायगोन। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननो मोनसे निउस होनो नागिरदों। बे निउसानो जाहैबाय जोंब्लावनाय अर होननाय सासे फेसबुक एकाउन्टआव फेक एकाउन्ट खालामनानै बे एबसुखौ गाज्रि जावबाय थायो, गाज्रि रायबाय थायो एबसुनि बागै। दा बेखौ एबसुफोरखौ आङो गोख्रै एक्सन लानो थाखाय खावलायनाय जाबाय। नोंथांमोना जाय जाथायखौ नुबाय थादों बे जाथाया दिनै 11 डिसेम्बराव गुवाहाटिया गासिबो बन्द जाजोबदों। अफिसाबो बन्द, गासिबो बन्द, गभार्नमेन्टनिफ्राय आरो प्राइभेट अफिसफोरनिफ्राय गासिबो बन्द। दा गुवाहाटियाव ओरैबायदि थासारिया गुदुं जाबाय दं। केबनि आन्दलनानो दासिमबो जोबला। मैयाबो बन्दमोन, दाख्लैबो बन्दमोन आरो दिनैबो गुवाहाटिया बन्दआनो जाजोबदों। गुवाहाटिनि मोनसेबो अफिस आरो मोनसेबो दखान खुलिनो मोनाखै। लामा सामा टायार लगायदों, सोरनिबा बाइक सावदों, सोरनिबा गारि सावदों। नाथाय सोरनि लाब जाखो? रावनिबो लाब जायाखै। गासैनोबो लस जादों। सोरहाबा बाइक खामजादों, सोरहाबा गारि खामजादों, सोरहाबा साइकेल खामजादों। बेबायदिनो केबनि आन्दलनाबो जालांगासिनो दं। दा बे केबनि आन्दलननि थाखाय बानाबो गेलेगासिनो दं। बे केबनि आन्दलनाव केबा जाहैबाय बांलादेश आरो पाकिस्तान आरो लोगोसे आफगानिस्तानाव थानाय सिख, जैन, हिन्दु बिसोरखौ जोंनि बे इन्डियायाव माने नर्थ इस्ट इन्डियायावल' लाबोनो नागिरदों। बिसोरखौ ओरै राजस्थान साइडआव साउथ इन्डियायाव जायगा होनो नागिराखै। जोंनि बे नर्थ इस्ट इन्डियायावल' बिसोरखौ सोनो नागिरदों। बा 2 लाख गाहाम मानसि फैयोब्ला जोंनि बे आसामाव, अब्ला जोंनि बे आसामनि मानसिफोरा गोबां साख्रि बाख्रियाव प्रब्लेम जागोन। दा बेखौ साननानैनो बिसोरो केबनि आन्दलन खालामगासिनो दं। खौरां मिथिनाय बायदिब्ला बिटिसि एरियायाव जेबो इफेक्ट जाया होननानै खौरां फोरमायहरदों। रायजोफोरा दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ केबनि बागै आरो गुवाहाटियाव दिनै माबायदि थासारि जादों। गुदुं थासारि आरो गरम थासारि, थैनि दैबाना बायदिसिना। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।